हरनि एकथायाव माबेजों थाबायबोदों? हौवाजोबदों मेरला बुंखा साबना मा ओरै गरसेगाव मेरला दङ साख्रिफोरखौ बुस्थुलाबायबा मा जायो? हरनि एकथायाव माजों थाबायबोखो? हेल' लोगोफोर मोनसे आपडेट्स लानानै फैलायबाय गोबावजों आङो नैबे आपडेट्सखौ माबायदि होनो सानदों माने नोंथांमोना भिडिअ जोबजासिम बुजि मोनगोन आङो ए टु जेड होलांनोसै आरोना नैबे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बर' लाइमोन बेनिफ्राय बेबायदिनो मुस्लिम आरोना दा गोबां बेबायदि दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बुजि मोनगोन आरो गोबावजों भिडिअ बानायदों नैबे गोदान चेनेल नालाय गोदान भिउवार्स फैगासिनो बेनिफ्राय सोरबा सिनाय मोनो सोरबा सिनाय मोना ओमफ्राय आंनि चेनेलनिफ्रायबो भिउसआ फैगासिनो दा नोंथांमोना गिबियावनो नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर माने बेबायदिनो आपडेट्स भिडिअ नायबाय थानो थाखाय माने गोसो गुदुंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना आरो आङो नैबे कुवालिटिया बेलेग जागोन आरोना माने माबायदि जाखो मिथिला आङो आइफन गोदान लाना फैबाय नोंसोरनि सापर्टजों माने बैबे मोनसे चेनेलनि सापर्टजों आङो आइफन मोनसे लाना फैबाय आरोना नोंथांमोननि सेराव देखायनो हायासै आं गरमखाय भिडिअ बानायनोसै दा आपडेट्स भिडिअखौ होगोन आङो नोंथांमोना नायलांदो माने नैबे बर' सिख्लाफोरा ओरैबायदि जाबोगासिनो जोंनि बर' सेंग्राफोरखौ सिनायै माने गुबुन जाथिखौ सिनायनानै लाग्रा आरोना दा बेनोसै नोंथांमोना क्लिपखौ नायग्रा ससेल' क्लिप होलांगासिनो आङो बे क्लिपखौ नायग्रोनो लागला बेनिफ्राय गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा जों क्लिपखौ नायलांग्रोनोसै फैदो ससेल' दे बे क्लिपखौ नोंथांमोना नायलांग्रो ओमफ्राय आं बुंनोसै ससेल' माने आं ससेल' होगोन गोलावखौ होथारनाय जाया आरोना दा नायलांदो हरनि एकथायाव माबेजों थाबायबोदों? हौवाजोबदों मेरला बुंखा साबना मा ओरै गरसेगाव मेरला दङ साख्रिफोरखौ बुस्थुलाबायबा मा जायो? हरनि एकथायाव माजों थाबायबोखो? हौवा होनलायबाय मेरला बर' सेंग्राफोर हिनजाव बुस्थुयै गैजाया बेफोरखौ सासे सासे ला माबेजों थाबायबोदों? हौवाजोबदों मेरला बुंखा साबना नोंथांमोना नुखादो लोगोफोर एक्सुवेलि जोंनि बर' सिख्लाफोरा एबा जोंनि बर' लाइमोनफोरा माने मुस्लिमफोरखौसो माबायदि फसायो आरोना दा जोंनि बर'फोरनि मेगन सिगाङावनो बिसोरो केमेराखौ रेकर्ड खालामनानै माने देखायहरदो माने ओरैबायदि बुंहरदो बिसोरो बुंहरदो माने देखायनानै माने जोंखौ लाजि फोनांदो आरोना बर'फोरखौ नै नोंसोरो माने जों ओरैबायदि जोंबायदि हागोन नामा मुस्लिम सेंग्राखौ लानो थिग बेबायदि बिसोर माने जोंखौ लाजि फोनांहरदों आरोना दा मा बुंबावनो नोंथांमोना नायना ला आङो एसे गाज्रि मोनदों आरोना माने बर' सेंग्राफोरखौ नुवा नामा बिसोरो उनावसो आलाय सिलाय खालामो आरोना बिसोरो मुस्लिमफोरा जोंनि बर' हारिखौ लांनानै एसे बुजिलाय सिस्टारमोन नोंथांमोना नायनानै ला माने सोरनि फिसाजो जाखो बेफोरबा गावनि बिमा बिफाया बादा होगोन ना होआ नै मा बुंबावनो आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर जोंहा बर' सिख्लाफोरा मा समाव फस्थायो मिथिबायना बैफोरबायदि समाव फस्थायो जे जोंनि बर' सेंग्राखौ नेवसिनानै गुबुन जाथिजों जुलि जानाया दा फेसबुकफोराव जों गोबां नुयोथ' जुलि जाना खारखोमानायफोरखौ माने ओरै लिरना हरो आरोना आङो गुबुन जाथिजों जुलि जानानै एबा संसार जानानै गोबां फस्थायबाय जाहाथे आंनि बिब' बिनानाव मोना बेफोरबायदि गुबुन जाथिजों संसार जानानै गावनि गोसोआव हार्ट थाया मोनसे हार्ट लाया होननानै दा बेफोरखौ मोनथिनानैबो जोंनि गोबां बर' लाइमोन सिस्टारमोना माने जोङो नुबोगासिनो दा नोंथांमोना आं क्लिपखौ नुहोखाबाय नोंथांमोना नुखाबाय आं बेखौ माने मोखांखौ देखायनाय जायासै मानोना बिसोरबो ओरैबायदि देखायदों जोंनि बर' सेंग्राफोरखौ गारनानै गुबुन जाथियाव थांनानै कम्पानिफोराव थांनानै माने गुबुन जाथिजों माने लाइफ टाइमनि थाखाय संसार जाहैदों आरोना दा संसारखौ जायोबाथ' मोजाङानो जायो खोथाया दाथ' बिसोरो मोजांखौबो जाया संसारखौ माने बैफोरबायदि गावनि बिमा बिफाखौ लासिसिं बानायनानै गावनि फेमिलिखौ लासिसिं बानायनानै आरो मा मोखांदों बेफोरो माने बेफोर संसारनिफ्राय बायनानै फैफिनो आरो जोंनि बर' सेंग्राखौ मानो नागिरफिनो बेफोरखौ बाथ्राखौ आं बुजि मोनासै आरोना दा गोबां सिस्टारमोना मोनसे सौग्रुनाय होनना बुंनांगोन बेखौ गोबाङा सौग्रुनानैबो जायो माने मिथिया असिया जुलि जाना लानानै गुबुन हारिनि अननाया मा बर'नि अननाया मा बेखौ मिथिया जोंनि बर' सेंग्राफोरा गुबुन जाथिखौ नायगिराबाबो जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन जाथिखौ
मानो नागिरो आं बेखौ 100% बाथ्राखौ बुंदो माने बर' सिख्लाफोरा गाज्रि मोननो आरोना बे बाथ्राखौ बुंनायाव दा गोबां नोंथांमोना नुखाबाय थादों फेसबुकनि गेजेराव बेबायदिनो सासे सिख्लाया माने दा मा बुंना नामखौ लाना बुंला नोंथांमोना मिथियो गोसोम गुफुर होननाया माने भाइराल जागासिनो बेबायदिनो सासे सिस्टाराबो गुबुन जाथिजों थांनानै थिग बेबायदिनो बुजि मोनबाय आरोना गुबुननि अननाया माबायदि निग्रु सेंग्रानि अननाया माबायदि आं बुंना होबाय गाज्रि मोनालासिनो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना बेनि गेजेराव दा निग्रुफोरखौ जि जोंनि सिख्लाफोरा माने लागासिनो माने मा नुनानै लागासिनो बेखौबो आं मिथिला आरोना दा गरमबाबो भिडिअ बानायनाय जादों लोगोफोर माने नोंथांमोना लाइक साबस्क्राइब खालामनो दाबावदे गरमावनो भिडिअ बानायदों आरोना अब्ला माथो बुंबावनो लोगोफोर आपडेटखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन मोजां मोनोबा नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आङो मेन चेनेलाव भिडिअ लाबोनो हायाखै कन्टिनिउ लाबोनोसै आरो सानथामसो नेबाव बेनिफ्राय नैबे चेनेलाव दिनैनिफ्राय आं कन्टिनिउ खालामनोसै आरोना गरमखायनो भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन आरो मोनसे आइफन लाना फैबाय केमेराया गाज्रिखायनो आङो माने भिडिअ बानायनो इसा जायाखैमोन आरोना दा लाना फैबाय नालाय आइफनखौ दा नोंथांमोननि सेराव आं कन्टिनिउ नुजानोसै आरोना दा आं बर' सिख्लाफोरखौ जेबो बुंनांगौ खोथा गैला गावसोरनि पार्सनेल लाइफबो थायो माने खोथाबो थायो दा आङो बुंबाबो गाज्रि मोननो हागौ गाज्रि मोननायनि जेबो नङा सिस्टारमोन नोंथांमोना नोंसोरनि मोजांनि थाखायसो बुंनाय जायो माने गुबुन जाथिजों थांबा माबायदि बर' सेंग्राजों थांबा माबायदि थिग बेबायदि बुंनाय जायो आरोना दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा माबा मोनसे नलेज मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरोना दा बेनोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच बाय बाय